मर्निं लोगोफोर मैया हराव माहाय बारहुंखा फैदोंमोन जायगाफोरा सब पेनफोरा ओंखारलांदों बारहुंखायाव बार बारदोंमोन अखाबो हादों ओमफ्राय जोंनि बागाना थिगानो दङ बारा खहा जायाखै ओइदिसो थैहां थैहां जादों बिफांसेया थैहां थैहां जादों ओमफ्राय मैया हराव जोंनि गामिनिनो आरो फंबाय सासे फैदोंमोन आरो बे बेग गालांदों बे न'आव थांदों मैया हराव फंबाया फैनानै बेफोरखौ लाबोदों बियो जाग्रा जोंनि बेगखौ दोननोसै मोजां पेकेटनि सापातबो लाबोदों जेम लाबोदों जाग्रा फंबाया डिफेन्स आव मावो आरो बेनिखायनो न'आव थांदों ना बिनि पस्टिंआ थिगनो नर्दार्न स्टेटआव जागोन आरो बेनिखायनो बि न'आव थांबा जि जोम गालांदों बि बेग मोनसे गालांदों न'आव थांनानै बि न'आव सुटियाव थांदों आरो दा बेनिखायनो बि दोनलांदों बेयावनो साफा बेग बेफोर बि गिफ्ट लांदों आरो साहा बिलाइ जेम माबा माबि होलांदों कर्नफ्लेक्स जों बारा कर्नफ्लेक्स जाया होमबाबो होलांदों बेनिखायनो जागोन आरो जों आरो दिनै जोंनि लोगोबो फैगोन लकडाउनाव बिसोरो न'आव थानो बाबायनो बेनिखायनो बिसोर फैगोन आरो दिनै बिसोर मोना मोना फैगोन हर थानाय बेसाय दा बेनिखायनो जों न'खौ माहाय साफा खालामगोन दिनै ब्रेकफास्ट जानोसै मैया अखा हानायखाय एसे बाहेरायाव जिरायनो हादोंना हिउमिडिटि बारा जादों बेनिफ्राय आरो गरम जादों बिसोरथ' अमा जाग्रा फैखाया अमा जाग्रायाबा फैगोन ना फैया अमा जाग्रा सासे दङ बि फैगोन ना फैयाथाय मैया हराव कनफार्म खालामाखै मोनबाय दा जुदि फैयो होमबा बेनि थाखाय अमा बानायनांगोन आरो बाखि सानैनि थाखाय दाउ मैया दाउ बेदर लाबोदोंमोन नाथाय बे खम जागोन बायसा मोनदा 1 किल'आ थुनाय नङा बेनिखायनो आरो लाबोहैनांगोन दा लोगो सासेया गोदान गारि लादों बेनिनो पार्टि होगोन दिनै बेनिखायनो फैबाय थादों जोंथ' दा पार्टि मा बिगोन दा गोदैबो जाया जोङो आवगायनि बायदिबाथ' आं ओरैबायदि गोदै फुरथि खालामनानै लाबोनो होगौमोन ना दा थांनानै आं लायगौमोन बिसोरजों खाथिनि दखाननिफ्राय आरो दानाथ' आं गोदैबो जाया आइनै नाय जोंना भिन्दिया नै देरबायनो दिनै खानो हासिगोन नङाबा बोरायसो जालांगोन थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै जों सानै मानसिनि थाइनै बे भिन्दिया जों सानै मानसिना बोराय बुरै सानैनि माने सासेया थाइनै मोनजागोन आरो जेखि जाया जानो मोनबाबो मोनजायाबाबो न'नि बुस्थु ना बिराद माने गोसोआ बिराद खुसि जायो बिदि नुबाथाय जि मोजां नुयोना आं नायबाय थायो बेखौनो कम्पिउटार टेबोलखौबो माहाय साफा खालामनोसै साम'नि खला लाबोदोंमोन गुवाहाटीनिफ्राय साम'नि खला गुवाहाटीनिफ्राय लाबोदोंमोन ini logoफोर नायलाय माबायदि बानलु ini जावजा फार्स्ट टाइम आं नुदों ini bedsheet बना लादोंमोन आरो साफा जाबाय हासिब सिबनांगौ बाखि सब साफा जाबाय
लोगोफोर आंबो जोंनि दाथ' बेनि लोगोफ्रा आलासि फैगोन नालाय ओंखायनो बिसोरो माने गोबाव बेलासियावसो फैगोन नामा 3टा 4टासोआव ओंखायनो जों सानैजों न'आव फैगोन ना एसेबां बारा लेटजों माने नेनो हाया ओंखायनो जोङो सानैनि फार्स्टआवनो संबाय आरो बिसोरनि उनाव संसिगोन खाना दाल ओमफ्राय नैबे ना दङ एसे नानि बाथोन बानायगोन बेफोर सब पियाज हाना लाबाय पियाज हाइजें सामब्राम गुफुर बानलु दुन्दियाबो होगोन बे बाथोन बानायगोन ओमफ्राय आरो ओंखामावनो माबा होदों आलु रुनानै होदों आलु बाथोन जागोन आरो मिस्टारा दखानाव थांदों आरो काजु बादाम लाबोनो होदोंमोन काजु बादामानो एकदम 500 थाखानिल' दं फैसाबो गैया ओंखायनो आं होनबाय आलुखौनो लाबो लोगोफोर बाजार खालामनानै फैगासिनो दा बेदर लाबाय बेनिफ्राय बिलाइ फान्थाव मोखै आरो बेनिफ्राय नोरसिं बिलाइबो मोनदोंमोन बेखौबो लाबोबाय लोगोफोरा 3टा 4टासोआव फैगोन दां बेनिखाय दा लांनानै दा लाखै बानायगोन आरो लोगोफोर जोंना नानि बाथोन ओमफ्राय आंनाव दङ आलु बाथोन आरो दालि बुट दालि सिम्पल जानोसै दा लोगोफोरा फैबा आरो बेदर संनांगोन दा ओंखायनो जों थाब सानैजों जाना लानोसै दा बिसोरबो फैगोन ना लोगोफ्रा दा मोना फैगोन बिसोरो ओंखायनो थाब संनानै बिसोरजों रायज्लायनांगोन ना दा उनाव लोगो मोनसिगोन आरो एसे रेस्ट लादों लोगोफोर आंनि लोगोफोरा फैगोन जे बिसोरनि थाखायथ' आं सब पियाज मस्ला मस्लि सब हाना दोनखाबाय दा एसे उनाव लासै संलांसिगोन आरो आं बेदरखौ सङा होननानै हासबेन्डखौसो संनो होगोन बेदरखौ बाखि आं खिर बानायगोन बिसोरनि थाखाय गोदै खिर आरो आलु भाजी बानायगोन बिसोर आलु भाजी मोजां मोनो आरो पापड़ ओमफ्राय बेदर आरो मा जायो दा बिसोर फैबा बिदिनो जानाय लांगोन आरो लासै रेडि खालामजोब्बाय ना बरफ जाना दङ मोनब्रै मानसि बेदरनि बाहागो माथो सासेनि माबा मोनसे बाहागो ना दा लोगोफ्रा फैगोन ना ओंखायनो एक्सट्रा जोंहा तुलि दङ मेट्रेस बेखौ दिहुननोसै बना होनांगोन ना बे रुमावथ' एसि गैया थानो हानाय नङा जों थानाय रुमावनो आरो नैबेहायनो जोंहा खाजाना दं नै जोंना आलासिनि थाखाय आं दाख्लैनि बायदि खिर बानायदों दा गाइखेरखौ फुदुंगासिनो दङ बेथिंहाय माइरङा दङ गोसोम माइरङा ओमफ्राय आरो बैथिं दाउ बेदरा मोनबाय नै जिखिजाया माने जोंनि न'आव गोबाव साननिफ्रायनो रावबो फैयाखैमोन नालाय बिदि गेजेर मानसि फैबाय थाबा आलासि फैबाय थाबा बिदि मोजां नाङो आरो गोसोखौ माने जोंखौ लिंबाय थादोंमोन ना बिसोरनि रुमाव जों थाङाखै ओंखायनो दा बिसोरो फैनो नागिरबाय आरो दिनै बिसोरबो बेसारा लकडाउनाव न'आवनो माने बन्द जाना दङ अफिसबो जायाखै खायसेहा एमएनसिफोरावथ' अफिसबो जायाखै 3 मास जाबाय ने 3 मासनि बारबाय अफिस थांनो मोनलिया बेनिखाय न'आव बाबाय दां बेनिखाय फैनो नागिरदों आरो बिसोरो दा बिसोर फैथोंसै गोबाव जाबाय फैया जोंनाव नै आंना पायसा दाख्लै बानायनायनि रेसिपि होदोंमोन ना आरो बिसोरो आलु फ्राय मोजां मोनो आलु फ्राय आरो बेदर दङ बिदिनो गाहायाव जिरायनानै बयबो एकदम गसिप खालामो दा बेनोसै लोगोफोर जोंनि दिनैनि भ्लगा बेयावनो जों दिनै फोजोबनोसै नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ बाय बाय